आंनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायबाय जों माने सिटी सेन्टाराव एसे बेरायनो फैदों आरोना ओमफ्राय बेयावनो माने भुट बांलाखौ नायबाय आरो नायनो साननानैनो नायनाय जायाखैमोन दिनै फाइनालि नायबाय गिबाय आरो बिराद शकिं नांबाय नायलांदों नोंथांमोना फुजाबो नायनोसै एसे ओमफ्राय बेरायबायबो दिनै एसे लामायानो उथिं मल इन मिनि मार्केट बेखिनियाव बिराद थान्दा एसि होनाय भुट बांला नायफैदों रायजोफोर भुट बांला बोरै अबेथिं जों माबायाव माबा नायनाय बायदिसोहाय हाय भुट नै भुटआ ओइथिंसो नायदों जोंखौ नायाखै बोरै अबेथिंनिफ्रायलाय बोरै अबेथिं दं गैला आच्छा नै उन्दुना दं नै भुटआ उन्दुनानै दंहाय सिरि मोनबा दिगदार जागोन रायजोफोर दै भुट बांला सिटी सेन्टार भुट बांला थैनानै दं नै मानसि हाराया बोरै अबेथिं sok kalang mo. Sok kyo ako lagi buko. Kya sok ako lagi? Sok ako na lagi. Ay murti hai, mo kamu na lagi. Sok murti. Original lagi wali sabi. Original ba suni tumba. Oh iya dah. भाई टॉर्च चालू करो भाई लाइट बंद करो देखता नहीं है ना लंबा बंद कर दीजिए लाइट बंद करो दिखता नहीं है ना दिखता नहीं ना लाइट बंद कर दीजिए अंधेरा है ना सर हां अंधेरा तो ये भाई ना भुट बांला नायनानै भुट बांला नायबाय बिराद लास्टआव बिराद गिबाय रायजोफोर नायनो होनबाय थानानै दिनै नायबाय आरो फाइनालि लास्टआव बिराद गिबाय माने थिखांनो हायाखै लास्टनिखौ माने केमेरा अन खालामनो होआ नालाय ओंखायनो लास्टनिखौ बिराद शक जाबाय गिखाबाय बिखाया दुब दुब मोनबाय थालायदों थारमाने बोरैबा सिखारनानै फैथारोना एकदम बिसनानिफ्राय जखांनानै जानो फैनाय बायदि खालामथार नालाय लास्टआव लानायानो जायासै होख्रावनानै खारबोखाबाय आङो नै थिंबो दं ओमफ्राय बिरियानि जानोसै एसे बिरियानि फुजा बेरायखांबाय नायनाय मोनफैबाय बिराद टेस्टि जों फैयो गाफ्रोमबो बेयाव जालाङो आरोना हांसोजों जाबाय आइजों आदैजों मटन बिरियानि मा उनथिंसो नाहरबाय थायो जानाया नोंसोर गोनां उनथिंसो नाहरबाय थायो जानाया होनदां kunba ini kayak
मोनफैबाय जोङो बुट बांला नायनानै फैबाय नाय गिबायना गियाखै मा जादों आदैयालाय ओमफ्राय लास्टनि भिडिअखौ आं लानो हायासै आं मिथिबायना एकदम होख्रावनानै गावख्रावनानै खारनानै अबस्था गैयि जाखादों आं लानोनो हायासै भिडिअखौ माने नामल' खोनाबाय थादों बुट बांला सिटि सेन्टाराव आरोना सिलिगुरि स' दिनै फाइनेलि नुबाय बिराद गिबाय आंबो लास्टनिखौ बाखिखौथ' नोंथांमोनाबो नुदों स' आं लास्टनि पार्टखौ आं मिस खालामबाय नोंथांमोना माने आं लानोनो हाया गिनानैनो माने आं गाबख्रावनाय बबेथिं थांगोन माने ओरै खोमसि नालाय टर्च लाइट माने जलायनो होआखै आरो लास्टाव ना ओमफ्राय मा होनो ओरै सिखारबोयो आरो सिखारनानै हमनो नागिरनाय बायदि मोनो ओमफ्राय आरो बे हमनायनि बै खनाथिं माने बोरै लास्टाव आरो एन्डिंआव माने दरजा माने एक्जिट रुमनि दरजानि एकदम लास्ट एन्डिंआव आरो एकदम ओरै सासे आरो खनानिफ्राय हमहरनो नागिरनाय बायदि माने थैखादों इसोर बिखायानो गुलुब मोनजों स' मेंबाय रायजोफोरजोंबो बिराद दसे बेरायनानै फैबाय थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थाबैनो लोगो मोनगोन गुबुन मोनसे भिडिअ ना जानानै फैबाय आरो ना बिरियानि सिरियानि नोंथांमोना नुखादों मा खालामदों स' बाय बाय लाभ इउ अल गुड नाइट दे गासैखौबो माने हर नालाय जोंनि थाखाय हर जादों दा स' गुड नाइट गासैखौबो बाय बाय